दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथायारि सोलायनाय बिबुं लानानै बिथांमोना गुदियाव दखरा आफादफोरनि गेजेराव जिखिनि बादायलायनाय फुटबल होनाय जादोंमोन बेयो फैयै फैयै दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सालबारि साब डिभिजननि मेन गेलेगिरि हिसाबै गेलेनाय जायगा हिसाबै नैबे आंनि बियाबनि सिङाव थानाय सिलबारि दखरा बेन्दोंनि सिङाव लानाय जादों। बेवहाय गासै मोनजिनै टीमा बाहागो लादों आरो मुसलपुर साब डिभिजनाव मोनजिनै टीमा बाहागो लादों बा दखराफ्रा बाहागो लादों होननानै आं मिथिगौ। थारैनो बियो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैयै फैयै बोसोर मोनबा बिथांमोना होबाय आरो दिनैनि समाव बिथांमोना बड'फा एफसि मुङैबो आसाम सोरखारनि गेजेराव मोनसे एफिलिएटेड क्लाब जाबाय। दा बियो थारैनो जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो फैबाय थानाय समखौ नोजोर बोनानै जोंनि इयुन जोलैफोरखौ गुबुन गुबुन बिथिंनि एजेन्डासफोर लानानै बिथांमोना बड'फा गोजोरथायारि सोलायनाय बिबुं लानानै गुबुन गुबुन बिथिंनि सायाव खामानि मावनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव होननानै बुंनांगोन आरो बेखौबो बुंखानांगोन जे बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेल' आफाद जाय आफादा हारिखौ गेरेमसा खालामनायनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव अरायसमबो जोनोम जानायनिफ्रायनो खामानि मावदों आरो बिथांमोना दिनैसिमबो मावबाय दं। आसा खालामो बिथांमोननि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव जिउ जानानै जोंनि हारिखौ गोजौआव फोजाखांनो थाखाय बिथांमोना जिखिनि नाजानाय बेयो मोनसेनि उनाव मोनसे समनि गेजेरजों जाफुंगोन होननानै थारैनो जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय बा गेरेमसा ओनसोल दानो थाखाय बड'लेण्डआव गुबुन गुबुन बिथिंफोरजों लोगोसे गेलेनायखौबो जों जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि सिंनि गेलेगिरिफोरखौ लानानै आथिखालाव फुटबल बादायलायनाय होबाय दं। जोंनि सरकारनिफ्राय दाखालि बावै मोनफ्रोमबो पिसिडिसि लेभेल जिल्ला लेभेल आरो काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै दाखालि बावै जों गेलेनायखौ आबुं खालामबाय। बे जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि सिंनिखौ लादो जों 13 बोसोरनि सानि मोनसे जेनेरेल गेलेनाय जाय फुटबल गेलेनाय जायो बिदि हिसाबै जोंनि सरकारनिफ्राय बेखौ लानाय जादों। दाखालि बावै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनानै जोंनि फाइनाल गेलेनायाव बाहागो लानानै थांबाय। बिनिफ्राय जों नुनो मोनो जे सिगांनि समाव जोंनि गेलेनायखौ जोंनि ओनसोलाव गोबां गेलेगिरिफ्रा दंखायोमोन नाथाय बेखौ सरकारि भाबै बै समनि सरकारफोरा गोजौ बिथिं फारसे जौगालांनायनि थाखाय बिथांमोना जेबो इनिसियेटिभ लायाखैमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारनि नाजाथाबनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आलादाहै आरो जों सरकारनिफ्राय आलादाहै गेलेनाय बिथिंखौ जोंनि ओनसोलाव जाहाथे जौगाहोनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों गुबुन गुबुन स्किमनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिखौ थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनिफ्रायबो गुबुन गुबुन बिथिङाव जिहेतु खामानि मावनाय जादों सम लानानै बेफोरनि जिखिनि फिथाइ बे फिथाइया सानसे नङा सानसे थायगोन होननानै जों सानना लानो हायो आरो